बिसायख'थिया फैगौ 8 जुनाव जागोन आरो बे 8 जुनाव जे जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि हानजाया जानजि खाफ्रादों आरो बे समाव UPPL राजखान्थि हानजायाबो जानजि खाफ्रानायखौ नुनो मोनदों। BPF नि राजखान्थि हानजायाबो बिथांमोनाबो गावसोरनि बिजाथिखौ देरहानो थाखाय बिथांमोनाबो जानजि खाफ्रादों। नैबे समाव आङो दान्दिसे सम मोगा-मोगि आयदायाव नोंथांमोननो लाबोनो नागिरदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां रन्जित बसुमतारी बिथाङा नैबे समस्तिनि नायनायनि थाखाय बिबान मोनदों। आं बिथांजों गोबां बाथ्रा राजखान्थिनि बाथ्रा आरो नैबे समस्तियाव बिथाङा बेरायनानै माबायदि मोनदों आरो मा थासारिजों बे समस्तिनि मानसिया भुगिनो गोनां जादों गासै बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायगोन आरो लोगोसेनो आथिखालनि नैबे समस्तियाव माबायदि UPPL राजखान्थि हानजाया दावखोनानै दङ नैबे समाव बिथांनिफ्राय मोनथिनो लागोन। गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बरायनो लाबाय। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लिनि नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि जाय मोजां मोनग्रा वेल उइजारफोर साफ्रोमखौबो आं UPPL हानजानि जानानै आरो आंनि बेक्तिनि जानानै बरायबाय। नैबे समाव उफ्रा बिसायख'थिया फैगौ 8 जुनाव जानो थांगासिनो। दा बे बेलायाव UPPL राजखान्थिया बायदियै माबायदि थासारियाव दं, माबायदि दावखोना दं नैबे समाव? दिनै 22 नं कक्लाबारि जा BTC नि जा बियाब बे बियाबनि जा उफेरा बिसायख'थि बे उफेरा बिसायख'थियावथ' जेननाय देरहानायनि बाथ्रा बा सोंथिया फैनोनो हाया। जास्ट हाग्रामा महिलारिया गावनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय जों ओरैनो उइनारखा बेफोरखौ लाखिनो थाखाय रायजोनि जायगा बे सिगाङाव किसुमान जाथावै राव माने गावनि बानायनाय रावखौ लानानै रायजोफोरनि सिगाङाव जा प्रपागान्डा खालामबाय दङ बेनि बेरेखायैसो जोङो बाथ्रा बुंथिनो थाखाय कक्लाबारियावहाय बाहागो लाफैदों। बाखि मन्टुआ हारसिङैनो हाग्रामानि जत' मन्टु बर'आ हाग्रामानि जत' कुइसननि एन्सार बेखौ हारसिंनो होजोबनो हाखायो। अब्लाबो पार्टि इसु हिसाबै जों बेवहाय बाहागो लाफैदों। नैबे समाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैदों दे बावैसो सिगाङाव मिडियायाव मोनसे बाथ्रा जे ओंखारदोंमोन दे कक्लाबारि समस्तियाव UPPL हिसाबाव UPPL जिहेतु सरकारनि बे 17 मान्थ जाबाय बा 16 दान जाबाय। दा बेवहाय नैबे जायगायाव 22ता लामा जे बानायबाय होननानै बुंदों, नाथाय बेखौ BPF नि खायसे दैदेनगिरिफोरा बेखौ नंखाय बाथ्रा होननानै बुंनो नागिरदों। बे समाव नोंथाङा मा बुङो? आंबो खोनादों प्रकाश नार्जारी होननाय सोरबा सुबुङा बे बाथ्राखौ बुंदों होननानै। आं प्रकाश नार्जारीखौ हाग्रामाया कक्लाबारि हालामावनो मोनसे समाव जा बड'लेण्ड मुभमेन्ट जादोंमोन 25 बोसोरनि सिगां फैनानै दिनै नैथि खेब फैनायावहाय कक्लाबारिखौ दा एसे जौगानाय नुबाय होननानै गावनि खुगाजोंनो बुंनानै लादों। आंनि बुंनांगौ बाथ्राया बेनो, बै प्रकाश नार्जारी बिथाङाबो फैनानै कक्लाबारि एरियायावहाय बिथाङा खै बोसोर जाखो फैया बेखौ गाव बुंथिनानै लाथों। हाग्रामा बायदि 25 बोसोरनि उनाव फैनानै जौगानाय नुदोंना नुवाखै गावनो नायनानै फोरमान लाफैबानो जाबाय। दा नै पाका लामा जादोंना जायाखै बे मोनसे सोंथिया जादों जे बिथाङा बुंदों जायाखै, बे नंखाय बाथ्रा बुंदों होननानै। दा बे गमामायैनो जामारदोंना जामाराखै बेखौ? खनायाव एरसोना थानाय एम्बु स्ट्र' बायदि एरसोखोमाना थानानै बिटिआरनि जा खना खनला थावनिफोर बेखौ नायगिदिङालासिनो सासे बर'नि लिडार होननानै गावखौ महान होननानै देखायनो नागिरनानै बे जायगायाव मा जादों मा जायाखै बेसेबां दुखु सैनानै दङ 17 बोसोरनि थाखाय नोंथाङा फैदो, फैनानै बावहाय फै, नोंथाङाबो बेवहाय गसंफै, आंबो गसंगोन कक्लाबारि हालामाव, जों सानैजों रायजो राजानि सिगाङाव डिबेट खालामलायनि। स्पष्ट खोन्था डेभेलप जादोंना जायाखै। नोंथाङा बहाबा गसाइगावआव थानानै लेक्सार होबा जाया, जों बायदि बहाय फै। आरो हाग्रामाया गावनो सिखार खालामना लादों बेस्रा, नोंनिनो मोनसे समनि चिफ आरो नोंनिनो पार्टि दैदेनगिरि मा होनगोन बिथांखौ महानायक बिथाङानो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिआर सरकारा कक्लाबारि ओनसोलाव जे जौगानाय लाबोदों गावनो खुगाजों सिखार खालामना लादों।
बेवहाय बुंनो नागिरदों जे बिटिसि सरकारा थामहिनबा नोंथांमोना जेब्ला सरकाराव फैदोंमोन बा नोंथांमोननि मेनिफेस्ट'आव बे बाथ्राया रोखा लिरनाय दङ दा बेवहाय लाइमोनफोरनो मोनसे साख्रिनि बाथ्रा बुंदोंमोन दा बेवहाय दिनैसिमबो जायाखै होननानै बा होनो हायाखै बेवहाय फेलियर होननानै बिथांमोना बुंदों दा बेनि सायाव नोंथाङा माबायदि फिन होगोन? बर' लाइमोनफोरखौ थांनाय 17 बोसोर बिपिएफआ लाइमोनफोरखौ लानानै आमाय जिमाय गेलेबोबाय थादों। ओरैबायदि आमाय जिमाय गेलेबोदों बिथांमोना बेसेबां हाजार हाजार कोटि फैदों बे थाखाखौ जाख्ल'नानै जोंनि बे मेलेमजिबि जाय गथ'फ्रा गुबुन हारिजों चेलेन्ज खालामनो हानायनाय खोब टेलेन्टेड माने इन्टेलिजेन्ट गथ'फोरमोन बिसोरखौ जौ लोंग्लुं होनानै गावसिनि इयुथ केम्प बानायफ्लानानै इयुथ केम्पआव दोननानै तासुवाजों इनभल्भ खालामनानै एन्टि ससियेल एलिमेन्टफोरजों इनभल्भ खालामनानै समाजखौ गुबुंले खालामनानै गालांदों। आरो दिनै जोङो 3थि बर' एकर्डनि गेजेरजों जा सान्ति गायसननो हादों बे सान्ति गायसननायनि गेजेरजों जोङो जोंनियाव थानाय लाख लाख निबनुवा जा इयुथफोर बे इयुथनि थांना थानायनि राहा लामाखौ होनायनि जों मिजिंथिदों। नंगौ जोंनियावहाय दिनै बिटिआर सरकारनि सिङाव 2200टा पस्ट खालि दङ बिटिआरआवहाय। बे 2200टा पस्टखौ जोङो इन्टारभिउ होनानै जोङो साख्रि होनायनि बेबस्थाखौ लागोन आरो बेवहाय लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा निश्चयै गावनि रोंगौथि बायदियै बिथांमोना साख्रिखौ मोननो हागोन। बै समाव हाग्रामा मोना केजुवेल पस्टनि थाखायबाबो 5 लाखनिफ्राय 10 लाख लादोंमोन। बिथांमोन बायदि प्रकाश नार्जारियानो बिनि साफा दालालमोन। जोङो खिन्थु बेफोरबायदि खालामनो नागिराखै। दानिया पस्टआ जोंनाव 2200 पस्ट। बे 2200 पस्टनि गेजेरावहाय माखासेखौ जोङो मुंख्लं नखरफोरनो होनाय जागोन बे सैथो खोन्था आरो बेवहाय माखासेया जोंनि रिभलुसनारिफ्रा थोंजोङै बाहागो लानायफ्राबो बाहागो लाफानो हागोन। बाखिखौ जों इन्टारभिउनि थ्रुयै होगोन बे कनफार्म। खिन्थु साफ्रोमबो सुबुंनोनो साख्रि होनानै मानसिनो थांना थानायनि राहा लामा दिन्थिनाया गोरलै खोन्था नङा। बेवहाय साख्रि होनोबा जोङो सेल्फ डिपेन्डेन्ट आरो सेल्फ इमप्लयमेन्टनि बाथ्राखौ साननो हायो। बेबो मोनसे साख्रि। दिनै जोङो मानसिफोरखौ थांना थानायनि लामाखौ गाथेनानै बै प्रकाश नार्जारिमोन बायदि हाग्रामा महिलारिमोन बायदि दैदेनगिरिफ्रा जेरै जोंनि हारिखौ धंस' खालामलांदों बेफोरबायदि जों खालामनो नागिराखै। बर' हारिया मोनसे सेल्फ डिपेन्डेन्ट हारि जानो हानांगोन। साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा सेल्फ इमप्लयमेन्ट जानायनि गेजेरजोंसो आरो बे थांखिजोंनो जोंनि सरकारा दिनै दाफुंजादों। बिटिसि जेब्ला नोंथाङा सरकाराव फैदोंमोन बै समाव आइजोफोरनो जाय सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोननो नोंथांमोना 75,000 करै एभ्रि ग्रुपनो बा होनो नागिरदोंमोन नोंथांमोना बेवहाय होनायाव फेलियर होननानै बुंदों। दा थारैनो नोंथांमोना फेलियर जादों नामा? बिथांमोना जोंनि बर' आइजोफोरनि सिगाङाव अनसुलि बर' बिमाफोरनि खाथियाव थांफिननानै गावसोरखौनो माने नंगुबै माने पलिटिसियान जाय पलिटिसियानफ्रा हारिनि गांनाय उखैनाय थामोन्थानि बाथ्रा लानानै इयुन सोरजिनायनि बाथ्रा बुंनानै दिनै बिमाफोरनि बिखायावहाय हाबफिननो नागिरदों एबा रायजो राजाफोरनि बिखायाव हाबफिननो नागिरदों। खिन्थु बिथांमोननि जा साननाय बे जाफुङा। नंगौ जोङो इलेक्सन टाइमावहाय जोंनि जा मेनिफेस्ट' बे मेनिफेस्ट'आव लिरदों जोङो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनाय जागोन। बै सेल्फ हेल्प ग्रुपफोरा जेन गावसोरनो गावनि आथिङावनो गसंना थानो हानानै जोंनि बिमाफ्रा जेरै न'खर सालायनायाव रांखान्थि बिथिङाव सहाय होनो हायो बे बिथिंजों जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनायनि बाथ्राखौ जोङो बुंदों बे सैथो बाथ्रा। खिन्थु आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौसो रोखा खालामनो नागिरदों 75,000ल' नङा जोङो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो 2 लाख थाखा होनो थाखाय दिनै जों रेडि जानानै दङ। जों 75खौ बै समाव सरकारावबो थाफेरिखाय खुनु जोङो लिंकबो गैयैखाय बेखौ जोङो मिस्टेकसो बुंफ्रांदों। खिन्थु प्रेक्टिकेलाव दा जोङो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो 2 लाखसो होनो नागिरदों। माबोरै होनो नागिरदों बबे फान्डनिफ्राय होगोन बे कुइसन फैयो। बिथांमोनाबो कुइसन खालामगोन निस्सय। मानोना बिथांमोना 17 बोसोर सरकार खालामनाय हिसाबै बे सोंथिया बिसोरनाव फैगोन। मानोना बिसोरो बे लामाखौ नुवाखैमोन। दा जोङो लामाखौ नुदों। प्राइम मिनिस्टार बन्धन यजना होननाय मोनसे आसनि दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ। बे प्राइम मिनिस्टार बन्धन यजनानि गेजेरजों ट्राइबेलफोरा बै ट्राइबेल आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो
थांना थानायनि बा गावनो गाव गसंथानो हानायनि मोनसे राहा लामा होनो थाखाय मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ रेजिस्टार जानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जथायनानै 20निफ्राय 30टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जथायनानै मोनसे बै ग्रुपफोरनो जायखौ जोङो मोनसे सेल्फ हेल्पफोरनि हानजा होननानै बुंगोन बिसोरनो 20 लाखनिफ्राय 80 लाख करै दिनै मोनसे आसनि होनो नागिरदों आरो जोंनि बे प्राइम मिनिस्टार बन्धन योजनाया स्पेशली ट्राइबेल आइजोफोरनि बा ट्राइबेल कमिउनिटिफोरनि न'खरफोरखौ सुस्रांनायनि थाखाय सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हानायनि थाखाय बेखौ माने बहननाय जादों जायनि जाहोनाव ट्राइसेम होननाय बे जोंनि ट्राइबेल मोनसे मा होनगोन जोङो आसामनि ट्राइबेलफोरनि मोनसे हानजाया बे ट्राइसेमा माने होनो थाखाय राहा लादों जोंबो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारा दिनै बटसेम आसामाव जेरै आसामनि ट्राइबेलफ्रा ट्राइसेम बानायदों जोंबो बर'लेण्डनि ट्राइबेलफोरखौ बटसेम हिसाबै बा बर'लेण्डआव बटसेम होननाय मोनसे माबा खुलिनानै आसनि खुलिनानै बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जा आसनि प्राइम मिनिस्टार बन्धन योजना बेनि गेजेरजों बोसोरनै देग्लायनि बे माबायावहाय सेसनाव 22-23 सेसनावहाय 300टा जोङो क्लास्टार बै मोनसे क्लास्टाराव जेरै 10टा सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय 30टा सेल्फ हेल्प ग्रुप थायो बिथांमोननो 20निफ्राय 80 लाख करि दा जों जा आसनि होनो नागिरदों बेफोरबायदिनो जोंनि समस्त बिटिआर हालामावहाय 300टा क्लास्टारखौ दिनै जोङो होनो थाखाय राजि जादों आरो बिथांनि जा सोंनाय 75,000 आं सोंनायखौ बिराद गोजोननाय मोनदों जों बिथांनि सोंनायनि गेजेरजोंनो रायजो राजानो जोंनि अनसुलि बिमाफोरनो जोङो मोनसे मेसेज हरनो हाबाय खाबुखौ मोनबाय नङाबा जोंबो बावगारनानै दङमोन बे मेसेजखौ हरनो थाखाय गतिके जोंनि बिटिआर हालामनि बै बिमा माहारिनि जा सेल्फ हेल्प ग्रुपफोर बिथांमोननो जोङो बावैसोनो 75नि जायगायावहाय जथायै मोनफा क्लास्टारावहाय जोङो मोनसे क्लास्टारनि मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो 2 लाख करि गोग्लैनाय मोनसे आसनि होनो थाखाय थियारि जानानै दं बेवहाय बिटिसिनि मोन 16टा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ बिथांमोना बुंबाय दङ नैबे फानबाय होननानै बुंदों बा थामहिनबा बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बेखौ लांबाय होननानै बुंदों डिसिनि आखायाव गथायबाय होननानै बिथांमोना बुंदों बेल' नङा माखासे जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ नायोब्ला बिथांमोनाव खायसेया जाय माने नैबे बिटिआर रेकर्डनि हेंथा बिथांमोना बैफोर बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनो दा बै बिथिङाव थारैनो मोन 16टा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआ डिसिनि आखायाव थांबाय नामा मा थाखोनि इन्टेलेक्सुयेलनि बाथ्राखौ बुंदों आं बुजिनो हाला आरो जोंनि जा बर' मेलेमजिबिफोरनि सोंथि आरो बिपिएफ हानजानि सोंथिनि गेजेराव डिफारेन्स दं जोंनि जा बर' मेलेमजिबिफोरनि सोंथि बे सोंथिया बेनो जुदि 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनि थ्रुयै जों डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो नागिरदोंब्ला बियो थारैनो बर' हारिखौ बेसेबां गोजौसिम लांनो हागोन बेखौ लानानै गोनो गोथोनि गेजेरजों मोनसे सोंथि सोंदोंमोन किन्तु बिपिएफनि जा सोंथि 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनो होबाय होननानै जोंनि बर' हारिखौनो आसाम सरकारनो बा हारसाफोरनो फानबाय होननानै जा प्रपागान्डा खालामनाय बे प्रपागान्डा खालामनायनि मोनसे जा स्ट्रेटेजि बे जा अबजेक्टिभ बे अबजेक्टिभा किन्तु जोंनि बर' इन्टेलेक्सुयेलफोरनि मोनथिनो लुबैनानै गोनो गोथो जानायजों मोनसे फारागथि दङ जेरै आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों जोंनि सानसुमै बर' मेलेमजिबिफोरनिसिम जोंनि अनसुलि बिमाफोरनिसिम साफ्रोमबो जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरनिसिम बा रायजो राजाफोरनिसिम बे मेसेजखौसो होनो नागिरदों जे थांनाय 17 बोसोर बिपिएफनि सासननि समावहाय जोंनि बिटिसिआ आगोलनि बिटिसि सरकारा जों साफ्रोमबो बर' फिसानो बिटिसिनि 35 लाख साफ्रोमबो रायजो राजानि खर'आवहाय बे 3,000 कौटि दाहारखौ बा बाखिखौ बा दाहारखौ जोंनि खर'आवहाय जाबनानै होदों दानिया बे जाबनायखौनो रैखाथि होनो थाखाय बिथांमोना जों बे 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनो मनिटर खालामनो थाखाय
दायित्व होदों बेखौ बिथांमोना बारग'नो थाखाय बे बाथ्राखौ प्रपागान्डा खालामदों। दानिया जों बुंनो नागिरदों, जोंनि सरकारा बुंनो नागिरदों, प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 60टा डिपार्टमेन्टखौ जोङो डिसिनो गथायाखै बा आसाम गभर्नमेन्टनो गथायाखै बा हारसाफोरनो जों बर' समाजखौ फानाखै। जों जेसेबां सोबख्ल' जादोंमोन बे सोबख्ल' जानायखौसो आखाइखौ जोङो बिथांमोननि गोरबो सिङाव सोनानै जों बहनफिननानै जोङो दिनै जोंनि जा मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौसो जों बे 16टा डिपार्टमेन्टनि गेजेरजों बहननो थांगासिनो दङ। नाम्बार 1 बे जादों 16टा डिपार्टमेन्टखौ जोङो मनिटर खालामनोसो एबा नायबिजिरनो थाखायसो दिनै डिसिनो होनाय जादों। डिसिनो पावार होनाय जायाखै। डिसिहा बेवहाय आखाइ होनो मोन्थाय गैया। बेयो जोंनि मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट बा डिपार्टमेन्टनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि साफ्रोमबो इएमआनो गावनि गाव मावनो हानायनि मोन्थाय दङ, डेभेलप खालामनो हानायनि मोन्थाय दङ। एस पार दा नर्म्स बिथांमोना मावलांबाय थागोन, बेवहाय डिसिआ जेबो आखाइ होआ। खिन्थु नोंथां बायदि सासे इएम, जेरै हमनानै ला आं रन्जित बसुमतारिया दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बा लेन्ड एन्ड रेभिनिउनि डिपार्टमेन्टनि इएम। आं लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव जेसेबां फान्ड फैदों बे फान्ड फैनायखौ मिसइउज खालामदों नामा? आंनि मावनाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टफोरावहाय एस पार दा नर्म्स थांदोंना थाङाखै आरो बियो फुल्लि जाफुंदोंना जाफुङाखै, जाफुंबायब्ला बेसेसिम जादोंबा बेसेबां पार्सेन्ट जोङो बिल होनो हागोन, फाइनेल बिल होनो हानाय अबस्थायाव फैदोंना फैयाखै बेखौसो नायबिजिरनो थाखाय डिसिनो होनाय जादों। जेन' जोंनि दिनैनि बे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जा दैदेनगिरिफोर दङ बै हाग्रामानि समनि बायदि 1 कोटिनि खामानिखौ 1 लाखल' खामानि मावनानै 99 बा 99 लाख रांखौ जाख्ल'नाय बायदि जोंनि सरकाराबो जाख्ल'नो दाहाथों, बेनि थाखायसो नायबिजिरनो होनाय जादों। आरो नायबिजिरनायखौ जोङो इंलिसावहाय मनिटर होनानै बेवहाय होनाय जादों। जायफ्रा बिजिरगिरिफोर, जायफ्रा बिनि सायावहाय मा होनगोन क्रिटिक्स खालामग्राफोर, क्रिटिक्सफोर, बिथांमोना बेखौ मोजाङै बिजिरना नायबानो हमनो हागोन मनिटरखौ मानो खालामनो होनाय जादों आरो मनिटरनि ओंथिया मा। दानिया 2 नाम्बाराव आरो मोनसे बाथ्रा फैदों। मोनसे समाव 3थि बर' एकर्ड जानायनि सिगां डिसिफोरा नंगौ बे 17 बोसोरावहाय डिसिफ्रा जोंनि दा 16टा डिपार्टमेन्टल' नङा गासै डिपार्टमेन्टआवनो जेबो बाथ्रा बुंना नायबिजिरनो हायामोन बा जाख्ल'योना माख्ल'योना बर'फ्रा गावसोर जागोन, गावसोर फोजोबगोन, गावसोर थैगोन, गावसोर मा जायो जाथों होननानै डिसिआ जेरै सिरि थानो गोनां जायोमोन। जायनि जाहोनाव बिथां हाग्रामा महिलारिया गासैबो थाखाखौ जाख्ल'नानै जोंखौ 3,000 कोटि थाखा जोंनो धार खालामनानै गालांदों। आरो फारसेथिं डिसिनियाव दिनैनि बाजेटआवहाय जोंनि 22-23नि बाजेटआवहाय जोङो डिसिनि थ्रुयैदि गभर्नमेन्ट अफ आसामा मोनसे जिल्लायावहाय 400 कोटि डेभेलपमेन्टनि स्किमफोरखौ हरनाय जायो, 400 crore। फारसेथिं जोंनि बिटिसियावहाय बिटिसिनि फान्डआ 702 crore ल'। दानिया मोनबा जिल्लाखौ जोङो जुदि नायोब्ला 400 × 5 जोङो 5जों 4 सानजाबोब्ला 20,000 कोटि नङा होमबा? 20,000 कोटिखौ जोंनि मोनबा जिल्लानि मोनबा डिस्ट्रिक्टनि डिसिफोरा डेभेलपमेन्टनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ डिसिफोरनो मावनो दायित्व होयो। आरो दिनै बे 20,000 कोटि जा डिसिफोरनि आखायाव जे डेभेलपमेन्टनि स्किमफोर फैगोन, बिथांमोना एस पार दा एकर्ड डिसिआ जोंनि बिटिआर सरकारनि जाय CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर'नियाव कनसाल्ट खालामालासिनो, बिथांनाव फोरमायालासिनो 400 कोटि एबा दुलाराय बिटिआरनि 20,000 कोटि रांखौ मालाबाबो मावफुंनो हाया एबा जानायनि खुनु राहा लामाबो बिथाङा मोननो हाया। बेफोरनि अनगायैबो आं रोखायै बुंनो नागिरदों रायजो राजाफोरनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जे डिसिआ बै 400 कोटिल' नङा, स्टेटआ डिसिनि थ्रुयैदि 400 कोटिल' मावनो हराखै। डिसिहा आलादा मोनसे डिजास्टार मेनेजमेन्टनि फान्ड थाबावो, आलादा मोनसे मा होनगोन बे बर्डार डेभेलपमेन्ट फान्ड थाबावो। बेफोरखौबो दिनै CEMनो बा जोंनि चिफ सारनो प्रमद बर' बिथांनो मिन्थिहोआलासिनो डिसिआ मुङा मोनसे खामानि मावनो हाया। दानिया जोङो नायदो
जोंनियाव बहा 702 क्रर 702 क्ररनि डेभेलपमेन्टखौ बे डेभेलपमेन्टखौ जोङो मावनो थाखाय मावनायावहाय जोंनि मानसिफ्रा दा जाख'नो हाथों होननानै जोङो डिसिनि थ्रुयै जाख'नो हायैनि मोनसे लामाखौ बानायना होबाय नायबिजिरनायनि गेजेरजों फारसेथिं बै डिसिफ्रा दे 17 बोसोर बिपिएफनि समावहाय बिपिएफ सरकारनो मिन्थिहोआलासिनो कोटि कोटि हाजार हाजार कोटि थाखाखौ मावालासिनो स्टेट गभर्नमेन्टसिम हरफिनदों बा मिस इउज खालामदों बेखौ दिनै जोङो बिथांमोननि जाख्ल'नो नागिरनाय बा मिस इउज खालामनो नागिरनाय बेखौ जोङो हमथानानै जोंनि डेभेलपमेन्टनि थाखाय जों बाहायनो हाबाय अब्ला हाग्रामाया बा बिपिएफ हान्जाया बा बिपिएफखौ सापर्टार खालामग्रा माखासे गावखौनो महान इन्टेलेक्सुवेल बर'नि माने बिफा होननानै बुंना लाग्रा बै मानसिफोरखौ आं सोंखारिगोन नोंथांमोना मनिटर सोदोबखौ मोजाङै नाय बिनि उनाव डिसिनि पावार फांसनखौ नाय डिसिनो मानो मनिटर खालामनो होदों डिसिया मनिटर खालामनाय 702 क्ररनिख्रुइ डिसिनि आखायाव जे 400 दिनै 22-23 स्किम माबानि इयार सेसननि जा स्किमफोर फैनो गोनां 400 क्ररफोर थाखा बेफोरखौ जे जों इन्टारफियार खालामनो हाबाय होमब्ला जोंहा लाब जाखो ना लस जाखो बेखौ बिथांमोननो नायबिजिरनो थाखाय आं नोंथांनि मिडियामनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय बेवहाय बिटिआर गोजोन गोरोबथा बे जानानै थांबाय बेवहाय सिगनेटरि हिसाबाव एनडिएफबि जाय गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी दा बेनि बाथ्रा बेवहाय गोबां बर' रायजो राजा आरो बर' रायजो राजाजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरानो बेखौ लानानैबो राजनिति खालामनाय बा राजखान्थियारि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों दा बेवहाय मोनसे सोंथि सिखांदों दा रन्जन दैमारिया माब्ला गमारगोन आरो बेनि गेजेरावनो दा बिटिआर एकर्ड बायदियै रन्जन दैमारिया गनांगौमोन दा बे बिथिङाव UPPL खौ बे बिथिङावबो जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना बुंदों रन्जन दैमारिया माला गगोन बेखौ बिपिएफनावसो सोंनांगौ मानोना रन्जन दैमारिखौ जेलाव हरनाया बिपिएफसो आं दहायनो मोनसे सोदोब बाहायदों आमाय जिमाय गेलेनाय हाइड एन्ड सिक बे आमाय जिमाय गेलेनायनि गेजेरजों थाखोमानानै बिपिएफआ मोनसे समाव जोंनि जोहोलावफोरखौ जोंनि रिभलिउसनारिफोरखौ अहेबाव मालाबा जंजों सुदोंमोन मालाबा आदैयाव देगार सुदोंमोन मालाबा बिसोरो जोंखौ बा बै समनि रिभलिउसनारि अर्गानाइजेसननि जा दैदेनगिरिफोर बा रिभलिउसनारि सेन्टिमेन्टनि हारिनि थामोन्थानि थाखाय जा रिभलिउसनारि खालामग्रा बिथांमोनखौ आखाइयाव सु गाननानै मोखाङाव बिखुङाव जेरावबो हायब्रादोंमोन बेखौ जों दाबो बावगारनो हाया आरो जेब्ला थामथि बर' एकर्ड जानो थांनायनि सम बे समाव भारत सरकारा एनडिएफबिनि गायसनगिरि मानव गेदेर रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नानै जेब्ला एकर्डनि थाखाय लाना फैनो नागिरदोंमोन बे समाव स्वयं हाग्रामाया गावनो जोंखौ बुंहरदोंमोन बे समाव जोङो आं दंमोन सावरायग्रा दंमोन जोंनि बिदाय बिथां दंमोन बाथा दंमोन जों साब्रैया दिल्लीयाव दङमोन जोंखौ बिथांमोना बुंदों ओइ नोंसोरो एकर्डखौ सिगनेसार होनो नाङा दै बे एकर्डआ एखेबारे ओरैबायदि गोबां बाथ्रा थारमाने बिथांमोना जे बर' हारिखौ लानानैनो हाइड एन्ड सिक गेलेदोंमोन माने आमाय जिमाय गेलेदोंमोन गावसोरनि केबल मात्र सार्थखौ जाफुंहोनो थाखाय दानिया आं बेखौसो बुंनो नागिरदों नोंथांमोना जा मिस्टेक खालामदों जा थांखिजों रन्जन दैमारी बिथांखौ जेलाव सोदों दिनै बिथांखौ बख'नायनि बेलायावहाय कुइसन सोंनो हानाय नोंथांमोना मोन्थायानो गैया नोंथांमोना आरो मोन्थाय दङमोनब्ला दिनै रन्जन दैमारिखौ लानानै नोंथांमोना मानो गेम गेलेदों आरो बे रन्जन दैमारिखौ लानानैथ' नोंथांमोना गोबां गाज्रि आबहावा सृष्टि खालामबावनो नागिरदोंमोन जायखौ आफा इसोरा जोंजों सापर्ट दङमोनखाय जायखौ जोंनि दुलाराय बर' हारिफ्रा जोंनि अनसुलि बिमाफ्रा रायजो राजाफ्रा जोंनि लेखा गोरों समाजा जोंनि मेलेमजिबिफ्रा सापर्ट खालामैनि जाहोनाव बै माखासे बाथा देवानि गावनि सेल्फ इन्टारेस्टखौ जाफुंहोनो नागिरग्रा मानसिफोरनि साननायनि बेरेखायै गसंथानायनि थाखाय जोङो दिनै सान्थि सृष्टि खालामनो हादों दानिया फैदो रन्जन दैमारिखौ बख'नायनि बेलायाव UPPL दोलोआ मा मावदों मा मावाखै आं दिनै माखासे जोंनि टेकनिकेल मेटारफोरखौ बुंनानै जोंनि बर'नि गेजेराव आरो सिनस्रि सिफायफिननाय मोनसे आबहावाखौ सृष्टि खालामनो नागिरा मानोना जोंनि बर' समाजावहाय ओरैबायदि मोनसे स्ट्रेटेजिजों थांगासिनो दङ ओरैबायदि मोनसे बिथिंजों थांगासिनो दङ जाय बिथिङा गासैबो समस्याखौ समाधान खालामनायनि लामायाव फैगासिनो दङ आरो बिथांमोन बायदि लुबैसुला फलान जाय फलानफोरा दिनै आदारबो होयो नावद्राबो बुयो बेफोरबायदि फलानफोरा
रन्जन दैमारिनि माबा मोनसे सिंनि बाथ्राखौ UPPL जा खामानिखौ मावगासिनो दङ बे खामानिखौ मिथिनानै गावसोरो गुरलाय गुरजाय मोनसे आबहावा सृष्टि खालामनानै समाजखौ बोखावफिननो हागोन नामा बोफ्लेफिननो हागोन नामा गादबनानै आफाखि सिङाव दोनफिननो हागोन नामा बे थांखिजोंसो दिनै मिडियानि गेजेरजों बिथांमोना बायदिसिना प्रपागेसन खालामगासिनो दङ जों एसेबां जाम्बा नङा नोंथांमोननि नोजोराव BPFनि नोजोराव BPFनि बै गावखौनो इन्टेलेक्सुवेल होननानै बुंना लाग्राफोरनि गेजेराव साननो हागौ जोङो जाम्बा जोङो बिथांमोनखौ एक्साइटेड खालामनानै सिंनि बाथ्राफोरखौ बख'नो हागोन होननानै खिन्थु जोङो बावैसोनो रन्जन दैमारिल' नङा जोंनियावहाय 74 सा मानसिया दाबो जेलाव दङ बे जेलाव थानाय मानसिफोरखौ बख'नायनि राहा लामाखौ जोङो लागासिनो दङ आरो जायफ्रा बे बाथ्राखौ जों थोंजोङै सोमोन्दो दङ बियो बिराद मोजाङैनो मिथिगौ आरो बेखौ जोङो बुंनानै जोंनि जा मावनाय बे मावनायाव जोङो हेंथा महरै गसंहोनो नागिराखै आरो बिथांमोना गसंहोनो नागिरब्लाबो जों मालाबाबो जाफुंनाय जानाय नङा बेखौ आं नोंथांमोननि मिडियाजों मिथिनाय जाबाय NDFBनि जे रिहेबिलिटेसन बेखौ बिटिआर एकर्ड बायदि गासिबो मोननांगौ नाथाय बेवहाय खायसे खायसेफोरा मोननो हायाखै दा बिथिङाव माबायदि जानांगौ नोंथाङा जे बेनि खामानि मावगासिनो दा बे बिथिङाव मा बुंगोन माबाफोर मेसेज होनो दङ ओरैनोथ' जिखुनु बुस्थुआनो ओंखामजों दै लोंनाय नङा जोंनियावहाय 4,000निबो बांसिन मानसिया दिनै रिहेबिलिटेसनखौ मोननो हाबाय मोनथामबो हान्जानिफ्राय लानानै NDFB, NDPR आरो मोनसेया NDPS दानिया बे मोनथामबो हान्जाया जथायै दिनै जोंनियावहाय मोनसे जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो बा स्पेसियेल ब्रान्च आसाम पुलिसनो जों मोनसे जमा होनाय दङ NDBPनिफ्राय जोङो जमा होदों हार्ड केटेर हिसाबै आरो मोनबावनांगौआ जोंहा 225 बिनिनो बिथांमोना वेल विजार बा सिम्पेटाइजार हिसाबै 3029 अलरेडि लिस्ट होनाय दंखायो आरो RD हिसाबै सिगाङाव जों 185 उननि दाजाबनानै 225 जादों 245 जादों बेनिफ्राय NDBS हिसाबै 1663 जोङो जमा होनाय जादों आरो NDB आइजोफोर जाय आइजोफ्रा माने लिस्टआव हाबाखैमोन बिथांमोननिया 28 सा होनाय जादों टटेल बेखिनिखौ जोङो दा गभर्नमेन्ट अफ आसामनि स्पेसियेल ब्रान्च आसाम पुलिसनो जोङो गथायनानै होनाय जाबाय दानिया बिथांमोनहा मोनसे सिस्टेम दङ इउनिफाइड कामान्ड होननाय मोनसे हान्जा दङ बे इउनिफाइड कामान्डआव आसाम पुलिस दङ इन्टेलिजेन्स ब्रान्चनि दङ SSB दङ BSF दङ आरो IBनि माबा थायो इन्डियान आर्मिनि इन्टेलिजेन्स ओमफ्राय IB आरो इन्डियान आर्मि बिसोर मोनबा हान्जाया जथायै नायबिजिरनानै स्क्रुटिनि खालामनानैसो बेखौ भेरिफिकेसन खालामनो हरनाय जायो गतिके एसेबां रोजा रोजा मानसिखौ सानसेयैनो भेरिफाइ खालामनानै बा स्क्रुटिनाइज खालामनानै खेबसेनो रिहेबिलिटेसन पेकेजखौ होनो हानाया एसे गोरलै खोथा नङा नंखायनो धर्ज हमनांगोन आरो बे खामानिया जाफुंगोन आंहा फोथायनाय दङ मानोना जों बेफोरखौ लानानैनो जेराव जोंनो दायित्व होनाय जादों गबिन्द सार बिथांनो दायित्व होनाय जादों आरो बेवहाय एबसुनि आफादगिरि बिथां मानगेदेर दिपेन बर'नोबो दायित्व होनाय जादों आं पार्सनेलि बेवहाय इनरल दंफायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय होनाय बायदि खिन्थु मानसिफ्रा मोनसे कुइसन खालामो सानैसो आंखौ कुइसन खालामबाय बेवहाय NDBनि रिहेबिलिटेसननि बेलायावहाय एबसुखौ मानो लाफादों होननानै आंथ' मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरो माखासेया जाम्बा बायदि बुरबक बायदि जाबायदि कुइसन खालामो आं बेखौसो बुंनो नागिरो दिनै BPF जोनोम जादों मैया UPPL जोनोम जादों माब्लाबा NDBआ जोनोम जादोंमोन गाबोन सबनिया माबा मोनसे आफाद जोनोम जाबावनो हागौ खिन्थु बियो कन्टेक्ट गैया जोंनि समखौ लानानै जोंनि जा सोमावसारनाय समखौ लानानै जोंनि जा गोनांथि बेफोरबायदि आफादफोरखौ दाब्रबनाय जादों हारिनि मोजां खामानिनि थाखाय खिन्थु बियो एभारलास्टिं नङा नाथाय बर' हारिया बे पृथिबिया जेसेबां बोसोर थागोन बे बोसोरसिमाव जेब्लासिम जोंनि बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिमावलागै बर' साहित्य सभा बायदि दुलाराय बर' फरायसा बायदि आफादफोरा जोबनानै थांनाय नङा गतिके थांनाय बर' मुभमेन्टआवहाय जेराव एबसुआबो गणतान्त्रिक भाबै मुभमेन्ट खालामदों NDBफोरा अस्त्र हमनानै मुभमेन्ट खालामदों पेरेलेलि जोंनि थांखिया मोनसेबाबो मोनसेयानो आरो बेखौ जोङो पेरेलेलि थांनानै आलादा आलादायै जे रिभलुसन खालामदों बेवहाय जोंनि NDBआल' मुंख्लं जायाखै एबसुआबो मुंख्लं जादों
बे एबसुनि मुंख्लं जानाय न'खरफोराबो जेन डिप्राइभ जाया बा थालाङा बेखौ नोजोर बोनानै बे 1300 एबसुनि मुंख्लं न'खरफोराबो जेन एक्स ग्रेसियाखौ मोननो हादों जेरै 4029 जन जोंनि जे एक्स ग्रेसिया एनडिएफबि मुङाव दङ बिथांमोना मोनो बेनि थाखायनो जोङो ज' जाजाय खामानिखौ मावनो थाखाय आखायाव लानाय जादों नैबे बेलायाव आङो 22 नं खख्लाबारि बियाबनि माखासे बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन दा बेवहाय नुनो मोनदों बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलानिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफोरानो बेवहाय एमएलए एमसिएलएफोरा बेवहाय दंफैयो आरो नैबे खख्लाबारि बियाबाव बिथांमोना शंकर बसुमतारी बेनि थाखाय जोंना जोरदार खामानि मावगासिनो दा बिथांमोननि जुजिनाया माबायदि जागोन बेखौ सानो बिथांमोना केन्डिडेटआ शंकर बसुमतारीमोन ना आं माने बुस्थुआ लामायाव बिथांनि नामाव प्रस्ताब गांसेबो नुवाखै नालाय ओंखायनो शंकर नामा दाबो मोजां मिथियाखैमोन नोंथांनि मिडियानि गेजेरजों कनफार्म जाबाय आं बिथांखौ बेस्ट उइस हरो हार्ड एन्ड सल्ट ट्राइ खालाम बे मोनसे गणतन्त्रिक देशआवहाय गणतन्त्रनि खान्थिजों मा खालामनो इलेक्सन गेलेनाया बयहाबो मोन्थाय दङ आरो बिथाङाबो मोन्थाय दङ आंनि न'खरनि जानानै आंनि जानानै बिथांनि बेस्ट उइस हरबाय खिन्थु थाखा गारनानै लाब गैया शंकर मा होनदों बसुमतारी शंकर बसुमतारी नोंथाङा थाखा गारनानै लाब गैया हाग्रामाया बे गावहा कोटि थाखा बानायखानानै दोननायखाय नोंथांखौ ओरैनो प्रलसना खालामनानै नोंथांनि थाखाया जा एसे दं बेखौ गारनो थाखायसो केन्डिडेट होनाय जादों आं सानो नोंथाङा देरहाखाया जेरावहाय बेफोरखौ गारनानै मा लाब भाय जिरायनानै था जा नोंसोरनि सापर्टार 6-7 हाजार बेखौथ' मोनखागोनानो बेखौ जोंनो नांखायाबो बे 6,000 7,000 बिपिएफआ बिपिएफआवनो थाफिनदों बिथांमोनाबो बर' फिसा बिपिएफआबो बर'निनो मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै बिथांमोनाबो सापर्टआ थानांगौ जोङो लुबैयो मानो गणतन्त्र देशआवहाय मोनसेल' सिंगल पार्टिया सरकार खुङोब्ला एसे उसुबिदा जायो बिथांमोना प्रेसार ग्रुप हिसाबै जोंखौ प्रेसार होबाय थायोबा जोंनि माइन्डआबो जोंनि ब्रेनाबो एसे उनबाय थानाय जायो नालाय उनबाय थानाय सिखाया जेरै गोबाव जायो नोंथांमोना जोंखौ सौग्राव होबाय थाबासो जोंनि माइन्डआबो ब्रेनाबो गोबाव जागोन बे मिजिंजों आं नोंथांनो बेस्ट उइस होनाय बेवहाय आं नोंथांनाव मोनथिनो लुबैगोन बेवहाय नोंथाङा बुंदों जों जुजिलायनाय बिदि जानाय नङा बा 6,000 बा 12,000 मोनगोन होननानै बुंदों नाथाय UPPLनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरा बेवहाय CEMनिफ्राय लानानै MLA MCLA EMफोरा बेवहाय जोरदार बेवहाय केम्पेइन खालामफैदों दा जुदि बेयो गोरलैमोनब्ला नोंथांमोननिया जुदि गोरलैयैनो देरहानांगौमोनब्ला नाथाय मानि थाखाय नोंथांमोनाबो बेवहाय फैनानै EM MCLA बेनिफ्रायनो MLAफोरा बा बेवहाय मन्थ्रियाबो बेवहाय फैनानै केम्पेइन खालामदों दा बेवहाय गिनाय दंमोन माबाफोर जेबो गिनाय गैया जोंहा मोनसे पलिटिकेल स्ट्रेटेजि थायो जोंनि थांखिया खख्लाबारि समष्टिखौ देरहानायनि थांखि नङा इयुनावहाय समस्त बिटिआरनि 23 कमिउनिटिखौ लानानै जेरावहाय जोङो सान्थि गायसननो हाबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारा सान्थि गायसननो हानायखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा हेपि जानानै जोंनो मोनसेनि उनाव मोनसे आलादा मोनसे स्किमफोरखौ हरगासिनो दङ आरो देग्लायबो गुड उइल होननाय मोनसे स्किम हरबावगोन बे गुड उइलनि गेजेरजों 7 किल'मिटार दालां जायखौ जोङो 7,000 मिटार दालां बानायनो थाखाय बिथांमोना एसुरेन्स होबाय आरो बेखौ जों बावैसोनिफ्रायनो स्टार्ट खालामसिगोन गतिके जों एभारलास्टिं मोनसे पलिटिकेल मटिभजोंसो खामानि मावनो नागिरदों खख्लाबारियाव नो डाउट बेखौ आं स्वीकार खालामो मोननाय मोनैखौ लानानै मानसिनि गेजेरावहाय मोनसे मा होनो बेरेदनाया फैखायो आंहा हमनानै ला साबा फिसाजो दङ साबा फिसाजोनो आं साफ्रोमबोनोबोथ' भाई मा होनो बेखौ स्कुटि बायनानै होनो हाया गंसे स्कुटिजोंनो साबायाबो सोलिनांगोन किन्तु साफ्रोमबोनोबो जुदि स्कुटि होनो नांगौब्ला बे साफ्रोमाबो जुदि स्कुटिनि थावखौ बायनोनो आंनावनो प्रेसार होबाय थायोब्ला गाव जुदि सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हायाब्ला गंसे स्कुटिखौ लानानैनो जों जुदि बे साबा फिसायाबो जुदि कम्पिटिटिभलि डाबल स्कुटि खामायनायनि जुदि मिजिं खालामाब्ला होमब्लाथ' न'खरा सोलिनो हाया बिमा बिफा जानानै साफ्रोमबोनि गांनाय उखैनायखौ फोजोबनाया गोरलै खोथा नङा जायनि जाहोनाव आं मोनसे बाथ्राखौ रोखा बुंनो नागिरो मानसिया सेटिसफाइ जानो हायैनि थाखायनो इसोरखौबो क्रुसाव दोगथाबनो गोनां जादों जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव दोगथाब जादों केवल मात्र मानसिनि डिससेटिसफेक्शननि थाखाय कृष्णआ
सासे सिखारिजों गावथारजादों केबल मात्र मानसिफोरनि डिसेटिसफेक्शननि थाखाय। गतिके इसोरानो जुदि मानसिफोरखौ सेटिसफेक्शन खालामनो हायाब्ला प्रमद बर' बिथाङालाय सोर, बिआर फेरेंगायालाय सोर, गबिन्द बसुमतारियालाय सोर? जोंथ' मानसिसो, मानसिफोरखौ सेटिसफाइ खालामनो हानायाथ' गोरलै खोथा नङा। गतिके जोंहा माखासे स्ट्रेटेजि दङ। बे स्ट्रेटेजिया जादों इभारलास्टिं मोनसे पलिटिकेल मटिभजों जोंनि हारिनि थामोनथानि बाथ्राखौ नोजोर बोनानै जों UPPL दोलोआ समाजा मोजां मोननो हानाय बायदि जोङो जेन इयुनखौ दालांनो हायो आरो जोंनि राजखान्थि हान्जाया जेन आनादार 25 बा 5 टार्म 6 टार्म खालामबावनो हायो, बे थांखिजोंसो जोङो जोंनि फिल्डखौ मोजां खालामनो फैदों। मानोना थांनाय 10 बोसोरावहाय BPFआ मानसिफोरखौ किक एन्ड किस पलिसिजों डिभाइडेड खालामनानै सेरखाय बेरखाय खालामनानै गावसोरनि थांखिखौ जाफुंहोनो थांनानै जोंनि गेजेराव असान्ति सृष्टि खालामदोंमोन आरो जोंनि गेजेराव जोंनि जा मोन्थाय बे मोन्थायफोरखौ जोंनिफ्राय गोजान खालामदोंमोन। बेफोर गासैखौ बोस्रांनानै जोङो जुगामि मोनसे थांखिजों आवगायलांनो हागोन नामा? बिनि थाखायसो जोंनि बर' मुसलमान, बर' आदिबासि, बर' राजबंसि, बर' गुबुन कमिउनिटिफोर, बेफोरबायदि डिफारेन्सखौ फोजोबनो थाखायसो जोङो मोनफ्रोमबो जातिफोरखौ लोगो हमनायनि थांखिजों दिनैनि बे बिसायख'थिखौ उफुरा बिसायख'थिखौ खाबु लानानै जों बाहागो लानाय जादों। दा खख्लाबारि हिसाबाव जुदि नोजोर होयोब्ला बे मानासनि साखाथियावनो बे दङ, बेवहाय हानि जेंनाया गोबां दङ। दा बेहाय नैबे एरियायाव बा थामहिनबा नैबे फरेस्ट एरियायाव थानाय जे रायजो राजाफोर बिथांमोननि हानि थाखाय नोंथाङा दा लेन्ड एन्ड रेभिनिउनि नोंथाङासो जुदि बिबान गोनां, दा बे हिसाबाव माफोर बेनि थाखाय खामानिया बेसेबां आवगायदो बेखौ फोरमायनो हागोन नामा रायजो राजानो? नोंथांनि जा सोंनाय, बे सोंनायखौ मोननानै आं खोब गोजोननाय मोनबाय। आंनियाव मोनसे रेकर्ड दङ, आं बेखौ बुंनो नागिरदों। BTR, दिनैनि BTR मोनसे समनि BTC, बेवहाय 42टा नन केटेड्रेल भिलेजफोर दङ, जुरिब खालामजायै गामिफोर। बे जुरिब खालामजायै गामिफोरा 46 बा 42टा जुरिब खालामजायै गामियावहाय प्राय 1,20,000 मानसिया दिनै रायजो जानानै दङ। बिराद गिदिर बियो रेभिनिउ एरियानि मोनफा मोनफा एरिया। बेवहाय बबेबा गामियाव 6टा 7टा सुबा दङ, गामि पाराफोर दङ। जोङो सोरबा सुबा होनो, सोरबा पारा होनो। बे गामिफोरावहाय 1,20,000 मानसिसो रायजो जानानै दङ। बिथांमोना थांनाय 72 बोसोर जोंनि भारत उदांस्रि जानायनि उनावबो जोंनि जा हानि मोन्थाय, जोंनि जा मौलिक अधिकार, गुदि मोन्थाय, भारतीय सासे सुबुं हिसाबै, भारतीय नागरिक हिसाबै गणतन्त्र भारत बायदि मोनसे देशावबो जोंनि जा मोन्थाय, बे मोन्थायनिफ्राय जोङो जानगारना थानो गोनां जादों। केबल मात्र हानि रेकर्ड गैयिनि थाखाय, हा दंसेयावबो बिथांमोना जेबो रेकर्ड गैयिनि थाखाय। बेखौ दिनै जोङो UPPL दोलोआ बा जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा, BTR सरकारा दिनै ड्रन सार्भे खालामनानै बियो बिराद गिदिर साइन्टिफिक मोनसे स्टेप, साइन्टिफिकेलि सार्भे खालामनानै दिनै रायजोफोरनो जोङो थोंजोङै हानि पाट्टाखौ जोङो होनायनि थाखाय बेबस्था लादों। आरो बेखौ होखाङोब्ला जोंनियाव हाजार मानसिफोरनि जा जेंना, बे जेंनाफ्रा सुस्रांजागोन। बे खोब गोख्रैनो जानो थांगासिनो दङ। जोङो अलरेडि 25टा भिलेजखौ आउट अफ 46 ड्रन सार्भे खालामबाय। बाखि थालांबावदों माखासे जोंहा आरोंदायारि जेंना दङ। बे जेंनाफोरखौ फोजोबनायनि गेजेरजों जोङो 46 माबानि बे नन केटेड्रेल भिलेजनि माखासे जा थालांनाय फिसा पाराफोर दङ, बिनि जेंनाखौबो जोङो फोजोबगोन। बेनि अनगायैबो जोंनियावहाय गोबां जायगाफोर दंबावो, जेरै फरेस्ट एरिया। 2006 मायथाइनि सिगांनिफ्रायनो रायजो जाबोनाय जोंनि फरेस्ट एरियानि मानसिफोर, जोंनि स्पेसियेलि जोंनि बर' मानसिफ्रा बेवहाय हाबसोजोबनानै दङ। दा जोंनि बर'फ्रा दिनैसिम BTR हालामावहाय 34% मानसिया जोंनिया हा दंजायो। बाखि 66% मानसियानो हा गैजाया। दंब्लाबो गैजाया। जेरै जोंनि बर'फ्रा मियादि जानाय हाखौ थाब फानफिननानै बहाबा माने गमाद हाफार बा सरकारि हायाव थानानै दिनैसिमबो खुनु हानि डकुमेन्टसफोरखौनो मावना लानो रोङाखै, जायनि थाखाय जोङो लेन्डलेस होननानै मिथिजादों।
दा बेफोर गासैखौबो जेंनाखौ जोङो सुफुंनायनि मोनसे राहा लामा लादों आरो दिनैनो समावनो जों जुदि बे साइन्टिफिक मुगा जागायजेनबाय होननानै जों बुंनांगोन बर' समाजनि गेजेराव मानोना साइन्सआ मा बुस्थु साइन्टिफिकेलि जोङो कम्पिटिटिभलि आवगायनो हायैनि थाखायनो गोबां मोन्थाइनिफ्राय जोङो जानगारनो गोनां जादों बेखौ जोङो दिनै उपलब्धि खालामनो हादों बेखायनो बे टाइमावनो बयबो सांग्रां जानायखाय हानि मोन्थाइखौ जोङो होनो थाखाय राजि जागासिनो दङ खिन्थु आं मोनसे बाथ्राखौसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिरदों थांनाय 17 बोसोर BPF सरकारनि खुंथायनि समाव BPF पार्टिनि खुंथायनि समाव जोंनि BTC हालामावहाय प्राय 10,000 हेक्टर जोंनि गभर्नमेन्ट आरो फरेस्ट लेन्डखौ बिथांमोना दखल खालामनानै साहा बागान गायनानै गावसोरो व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय रेभिनिउ लानानै जोंनि जा मोन्थाय बा जोंनि जा गभर्नमेन्टनि जा रेभिनिउ बे रेभिनिउनिफ्राय जोंखौ जानगाराव दोनदों आरो बे 10,000 हेक्टर जा साहा बागान जोंनिया BTR आवहाय दङ बे 10,000 हेक्टर हानि साहा बागाननि सारेना फैसाखौबो जोङो दिनै रेभिनिउ मोनाखै आरो बेखौ आं दिनै कुइसन खालामदों BPF बिथांमोननो प्रमद लानि बिथाङा जोंनि एक्स मिनिस्टार रिहन दैमारि मोना जोंनि गभर्नमेन्ट हा फरेस्ट हाखौनो दखल खालामनानै गुन्दागिरि खालामनानै बिथांमोना हाग्रा दाननानै दिनै फरेस्ट हायावहाय गभर्नमेन्ट लेन्डआवहाय बा हायावहाय बिथांमोना साहा बागान गायदों नोंथांमोना गभर्नमेन्टनि साफा मुरब्बि जानानै दिनै माने रेभिनिउ होना आवगायबोआखै बेफोरनि अनगायैबो गोबां ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय नन ट्राइबेलफोरखौ इलिगेलि बिथांमोना साहा बागान गायहोनानै एक्सट्रायै बिथांमोना पकेट मानि लागासिनो दङमोन दिनैसिमबो लादों जोंनाव प्रमाण दं जायनि जाहोनाव जोंनि बर' फिसाफ्रा जोंनि ट्राइबेलफोरा बिनि थागिबि सुबुंफोराबो नट अनलि द ट्राइबेल जोंनि जा मोननांगौ फिथाइ बे फिथाइनिफ्राय जों बन्सित जानो गोनां जादों आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाबावदों दिनै बर'नि प्राय 70% बर'फोरा बर' हारिनि 70% बर'फोरा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मा होनो प्रिन्सिपल बेखौ मोजां मोननानै बर'नि इयुननि मिजिंखौ सोरजिनानै दावगायो 30%ल' बर'फोरखौ लानानै जेराव BPF पलिटिक्स खालामनो हाखाया बेखौ नोजोर बोनानै 2011 सननि जा ससिय' इक'नमिक सेन्सास बे ससिय' इक'नमिकनि सेन्सासखौ नोजोर बोनानै बिथांमोना बै समावहाय PMAYG नि जा पिन पइन्ट खालामनाय मा होनो जिअ'टेक खालामनाय न' होनो थाखाय बेफोरबायदि गोबां ट्राइबेल एरियायावहाय आंनाव एग्जाम्पल दङ पर्बतजरा समस्तिनि जा मोनसे राङापाहार होननाय मोनसे हाजो दङ बे हाजोआवहाय बिथांमोना धुब्रीनिफ्राय माखासे माने आननोन व्यक्तिफोरखौ जायफ्रा 2003 मायथाइनि उनावहाय जोंनि BTR आवहाय थानो मोन्थायानो गैया हा लानायनि मोन्थायानो गैया बिथांमोननि मुङाव न' एल'केसन खालामनायखौ जोंनि आखायाव प्रुफ फैदों खिन्थु जोंनि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि BTR सरकारा बेखिनि हाबाफारिनिफ्राय जों बिथांमोनखौ बन्द खालामनानै दोनदों थारमाने हारिखौ नायगार गोथाङै बुथारनायनि हाबाफारिखौ दिनै हाग्रामा महिलारिया लागासिनो दङ आगोलनिफ्राय लाबावदों आरो दाबो मावनो नाजागासिनो दङ जायनि जाहोनाव जोंनि बिथां प्रमद बर'खौसो हारिखौ फानग्रा होननानै बुंनो नागिरदों दा आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ रोखा बुंबाय आरो चेलेन्ज खालामनो हायोबा BPF आ आवगायबो होननानै आं चेलेन्ज खालामनाय होननानै आं फोरमायथिनाय जाबाय बेवहाय रायजो राजाफोरा मोनसे सोंथि खालामदों दा बेवहाय नलपरा आरो बरबरियाव गुवाहाटियाव जे बर'फोरखौ न'फोरखौ सिफायनानै होबाय बिथांमोननिखौ दा बेवहाय मोनसे सोंथि खालामदों जे BPF थानाय समाव बेखौ सिगाङाव बिदि खालामनो हायाखैमोन गोहो जायाखैमोन होननानै बुंदों दा मा बुंगोन बे समाव नोंथां आंला मिनिदोंसो BPF थानाय समाव होननायखौ BPF थानाय समावनोथ' गुवाहाटी बायदि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एरियाया रिजार्भ जानानै जेनेरेल जादों आं लाजिदों जायनि जाहोनाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक होननाय मिथिजानाय बै समनिफ्रायनो थाबोनाय ट्राइबेलफोरखौ दिनै इभेक्सन खालामनो गभर्नमेन्टआ खाबु मोनदों बा सोरबा मानसिया खाबु मोनदों नोंथांमोना मानो लाजियाखै मोनसे बाथ्राखौ बुंलाय नोंथांमोननि समावनोथ' गुवाहाटी बायदिया रिजार्भेसन जानानै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ बोखारजादों आरो नोंथांमोनानोथ' दिनै धुब्रीनिफ्राय बहानिफ्राय बेंगलनिफ्राय मानसिफोर लाबोनानै जोंनि बेवहाय मानसि थानो होनायखायनि जाहोनावनोथ' क'क्राझार बायदि MP सीटआ दिनै रिजार्भ जानानै जेनेरेल जानो नागिरदों लाजिदोंना लाजियाखै बेवहाय BPF आसो
BPF थानायबा जानाय नङामोन आरो BPF थानायखाय जायाखैमोन जों फैनायखाय जादों समस्त दायनिगिरिया BPFआनो BPFआ बिफांखौ दानस'ना गालांनायनिख्रुइ दिनै राननानै जोङो दिनै हालाय हाफाय जानो गोनां जादों। जोबथारनायाव आं नोंथांनाव नैबे समाव सोंथि सोंनो लुबैदों थामहिनबा बेवहाय नैबे समस्थियाव नोंथाङा जिहेतु बिबान मोनदों बे हिसाबाव रायजो राजाखौ नैबे कख्लाबारि समस्थिनि रायजो राजाफोरखौ माबाफोर जोंनि चेनेलनि गेजेराव माबाफोर बुंनो गोनां दङ नामा? कख्लाबारि जोंनि बियाबनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो जातिनि जनगोष्ठीनि रायजो राजाफोरजों लोगोसे आंनि अनसुला बर' हारिनि साफ्रोमबो सोद्रोमा आंगोफोरनिसिम मोनसे बाथ्राखौसो आं बुंनो नागिरदों। कख्लाबारि हालामा आं जुदि मिस्टेक नङाब्ला 1901 मायथाइनि सेन्सास बायदियै इनक्लुडिं बेंगल जोंनि बर' स्पिकिंनि संख्याया 1,63,000 सामथिंल' दङमोन। 1,63,000 इनक्लुडिं बेंगलनि बर' स्पिकिं बर'फोर जाय समाव बर'आ ना बारलिनि मन'नायाव जेरै ना फिसाफ्रा ग्लब ग्लब मन'नानै जोबस्रांलाङो बेफोरबायदि सोरनिबा मन'ग्लाबनायाव जोंनि हारिया जोबनायनि लामायाव फैबायमोन। बिब्दि समाव कख्लाबारि हालामनि जा रायजो राजाफोर बे रायजो राजाफ्रा जोंनि स्पेसियेलि बे कख्लाबारि हालामनि बर' बिमाफ्रा जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि धोरोमखान्थि गासैखौबो रैखाथि होनानै संरैखा होनानै लाखिनो हानायनि थाखायनो कख्लाबारिजों लोगोसे गुबुन हालामनि बर'फ्रा जेरै रैखाथि होदों जोंनि बर' हारिफ्रा दिनै जौगाफिननो हादों। आरो जोङो दा दिनैनि दिनाव जों हिसाब खालामोब्ला बर' स्पिकिं पपुलेसना 24 लाखनिख्रुइबो बारा जानानै दङ। होमबा जों एप्रिसियेट खालामनांगोन कख्लाबारि हालामनि बर' रायजो राजाफोरखौ। गतिके जेरै नोंथांमोना बर' हारिखौ जौगाखांनायाव देरनायाव लावनायाव थांखांनायावहाय दै हासार होनानै दाव खालामनानै फेदेरबोदों जौगाहोदों बेफोरबायदिनो हारिनि लुखांनायनि थांखिजों मिजिंजों नोंथांमोना आं डाइरेक्टलि बुंनो नागिरा नोंथांमोना UPPL सरकारखौ सापर्ट खालामनानै आं बेखौसो बुंनो नागिरदों जाय पार्टिया दिनै हारिखौ बोखांनायनि थाखाय अलखदनिफ्राय रैखाथि होनो थाखाय सान्थि गायसननानै सोरांखौ लाबोनायनि थाखाय आवगायबोदों बे पार्टिनोनो नोंथांमोना भट हो होननानैसो आं दिनै नोंथांमोननो आं बेक्तिगत जानानै मेसेज हरनाय जाबाय। नैबे समाव नोंथांमोननो 22 नं कख्लाबारि बियाबनि जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायबाय आरो लोगोसेनो आथिखालनि जे सोरखार बिटिआरआव UPPL GSP BJP जे एलायन्स सोरखार जानाय बेनि माखासे मानि बाथ्राखौ नैबे बड'लेण्ड बुब्लिनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय। दा बेवहाय नोंथांमोना रोखायै बाथ्राखौ मोन्थिनो हादों आरो नैबे समस्थिनि माखासे माने खामानि मावनाय बेनि सोमोन्दै बिथाङा फोरमायबाय। नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव दान्दिसे सम मोगा मोगि लानायनि थाखाय साबायखर बावबाय। थेंक इउ।